हाय लोगोफोर नै आंहा खान्थाल गोथां जानो नागिरदों दायो इथिंजाय फानलु ओमफ्रायो सामब्राम गुफुर सिफ्लेना लाबाय आरोना सोरबा सोरबा सामब्राम गुफुर जाया खिन्थु माने आं आरो जों गामिनि गासैबो जोङो सिख्लाफोरा सिगांनिफ्रायनो माने माबा मोनसे गोखैयानो जा माबा बिदि जाबाथाय फानलु आरो सामब्राम गुफुर सिफ्लेनानै जायो आरोना माने मोदोमनायखौ बिराद गोथाव मोनो ओमफ्राय खान्थाला जिबायदि गोथावखा आरोना गोदैनो गोथांसो खान्थाला जि कालारिंनो नै जेबो कालार माबा खालामाखै इदिट खालामाखै आरोना होमबाबो नायनायावनो जिबायदि कालारिंखा मैया दानना दोननायमोन आरोना जि गोथावखा खान्थाला माने गोथां जाग्राखा आरो मादैमोनहानि ओमफ्राय खान्थाल गोथां मोनजाया जि गोबाव जाखाबायमोन आङो गोबाव जानो माने थांनाय बोसोरावथ' मोनसेबो मोनजाखायाखै ओमफ्राय देग्लाय नै एबाराव फार्स्ट मोनजाबाय बेनो लास्टबो जानो हागौ मिथिला मोनजागोन ना मोनजाला खिन्थु बिराद बुरजा जाखाबाय आरोना आङो बे बुरजा लाखादों हारसिंनो जिरख'नानै आंनिखौ रावबो दांनो मोना दै होनना बुंखादों आरो आङो ओमफ्राय प्लेटावहाय 40 लानानै होबाय जानाया जायफ्रानाखि खान्थाल गोथां जानो गोथाव मोनो आंनि भिडिअखौ नायदो आरोना ओमफ्राय लुगैनानैल' थादो नोंथांमोना आंनि जानायखौनो जानाय होननानै साननानै लादो आंथ' ओरैबायदि गोथाव मोनखायो आरोना खान्थाल गोथांखौ स' दायो जाना लाग्रोनोसै आरो